लोगोफोर बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। बिनानाव जोंजो माने गामियावनो बिमानि लानाव खानाय बोनो थांबायसो आरो। नाङा फैनाङा नाङा लाखि बिनानाव जोंजो खानाय बोनो थांदो नायना फैना लोगोफोर। दा मोनफैनानै जनानै दं आरो आनैया खामानि मावबाय दं। जना थाथ'नोसै आरो दसे। दा नै जोङो क्रिमखौ फोननोसै आरो फार्स्ट क्रिमखौ फोननानै लानोसै। फोननानै लाबाय आरो फोनखांनानै दा ओरैनो 30 मिनिट 40 मिनिट दोनसिगोन आरो। नै जोङो फार्स्ट क्रिम फोननायावनो माने मेंनानै माने ओंखाम उखैनानै थालिर ओरि जालायबाय आरो जोङो। नै लोगोफोर जोङो दा क्रिमा माने फोननाया माबाखांनायनि उनाव दा सुबाय आरो खानायखौ सुनानै फोराननानै लाबाय आरो हेयार ड्राइ खालामबाय आरो। फार्स्ट क्रिमखौ बोखांबाय आरो दा जोङो सेकेन्ड क्रिमखौ होनानै बोनोसै। सेकेन्ड क्रिम होनसै थालिरखौ जालायनोसै। खानाय बायनाय थाङा दोननानै बेखौनो स्रां स्रांआवनो होनखाबाय। जोङो दा नै सेकेन्ड क्रिमखौ फोनबाय आरो। बेलासिनि खानाय बोना मेंनायनि साहा लोंलायसै लाल साहा। दा मोनाबाय आरो मोनानानै दा बिनानावनि बार्थडे दं ओमफ्राय दा जों बार्थडे जानो थाङा होनदों। बार्थडे जानो थांसै। बार्थडे लानि माबा बिनानाव फनितानि बार्थडे ओमफ्राय दा जों जानो थाङा होनदों आरो। नै पाब्लिक माखा बार्थडे जाग्रा पाब्लिक माखा। बार्थडे नै बार्थडे गाला फनिताया आंखौ नोंसोर आंनाव खदाय फनिताखौ सोंहरबाय थायोना नै फनिताया। गिबालाय गिबा बिनानाव फनितानि बार्थडे आरो ओमफ्राय बिनानाव फनितानावबो सिखिरि सिख्ला ब्लग चेनेल दं नोंथांमोना थांना नायबानो जाबाय जाय जाया बिनानाव फनिताखौ आंनाव सोंहरबाय थायो। ओमफ्राय जों दा केक होनो हाथ'वाखै आरो हागोन रेडि खालामना दोनखाबाय केक बार्थडे जाग्रा माखा ममि नेहा मैना फंबाय सुजित रसना मेदाम बिथांनिबो बार्थडे दंमोन इयो होआसै। केकखौ फ्रिजनिफ्राय दिहुनबाय जोङो। नै केकआ फनिता नै फनितानि केकआ जि साइज नुखादों। केक जाग्रा माखा
Raya panang sih kerupuk nama. Ada deh, sob kupul. Happy birthday to you. Happy birthday, dear Bonita. Happy birthday to you. First of all, hagabi mania sabi. Ini kalau sudah ini kita lagi lawan Dupin? Dupin? Ikut Dupin lang, ikut Dupin. Ini hulu जागासिनो बारदे गालाथ' मोनजायाखैनो aku kok ओमफ्राय नोंसोर जागासिनो जाना खिथि माबायदि आं मोनजायाखै सेरेब लोंदों मम्मिया सेरेब मैनाया जुमाय लोंदो नैनो ओमफ्राय गासिबो जाखांजोब्बाय आरो बिदा माखा मैंने बर्थडे नहीं पार्टी नहीं दिया है बर्थडे दूंगी ऐसा नहीं ना orang dini video kebekinan pojam sampai nebinang konten barte kecik sesabai ada, bayang video lah baca nah ya, boy buat binang konten ke bersasi orang sampai, bye bye.